दिनैनि गोदान भिडिअआव आरो फिन खेबसेबाव बरायफिनबाय। दिनैनि गोदान भिडिअआनो जाहैबाय BSNL सिमनि मोनसे बिग आपडेट लानानै फैदों नोंथांमोननि गेजेराव। जाय बिथांमोना फैबाय थानाय समाव BSNL सिमखौ बाहायगोन होननानै सानदों, नोंथांमोननि थाखाय आसामाव माबायदि अफार लाबोदों BSNL सिमा नोंथांमोननि गेजेराव दिनैनि नैबे भिडिअनि गेजेराव शेयार बानायगोन। नोंथाङा बे BSNL सिमखौ बाहायनानै बेनिफ्राय माबायदि लाब मोननो हागोन आरो जुदि नोंथाङा ब्रडबेन्ड लागायनो सानदों अब्ला नोंथाङा बेखौ बोरैहाय लागायनो हागोन। मानो होनोब्ला नोंथाङा बाहायबाय थानाय दैनिक बाहायबाय थानाय जेरै जिअ, एयारटेल, VI बेफोरबायदि सिम प्राइभेट सिम कम्पानिफोरा गावबागावनि रिचार्जनि प्लेनखौ गोबां बिबांसिम बांहोनानै गोबां मानसिफोरनि गेजेराव रांखान्थियारि जेंना सोमजिहोगासिनो दं। बेनि थाखायनो जुदि नोंथाङा फैबाय थानाय समाव इयुनाव नोंथाङा जुदि BSNL सिमखौ नोंथाङा बाहायनो सानदोंब्ला नोंथाङा नैबे भिडिअखौ नायनाया जोबोर गोनांथार। मानो होनोब्ला नोंथाङा बे BSNL सिमखौ बाहायनानै नोंथाङा खम बिबांनि रिचार्ज प्लेनावनो गोबां नोंथाङा लाब मोननो हागोन। नोंथाङा भिडिअखौ जोबजासे नायलांबाय थाबानो जाबाय आरो बेबायदिनो गोदान गोदान आपडेट डिटेल स्किम डिजिटेल खौरां मिथिबाय थानो थाखाय नोंथाङा चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय। दानिया जोङो नायदिनि आपडेटफोरखौ। नैबेयाव आसाम टेलिकम सार्कल BSNLनिफ्राय गोबां अफार बहननानै होदों। नोंथांमोनाथ' मिथिखायो। नैबेयाव रेटखौ नोंथांमोना नुनो मोनदों, नैबेयाव प्राइसखौ नोंथांमोना नुनो मोनदों, नैबेयाव डाटाखौ नुनो मोनदों आरो नैबेयाव भेलिडिटिखौ नोंथांमोना बेयाव नायना लाबानो जाबाय। नैबेयाव नोंथांमोना नुनो मोनदों नैबे 108 बेखिनि राङावनो 1 GB डाटाखौ होबाय दं। डेलि 1 GB डाटा 28 डेनि थाखाय BSNLआ दा अफार लानानै फैदों आरो नैबेयाव नोंथांमोना नुनो मोनदों नैबे 187 बेखिनि राङाव नोंथांनो 1.5 GB डाटाखौ डेलि बे BSNL सिमा दा होबाय दं। आसामाव नोंथांमोना भेलिडिटिखौ मोनगोन 28 डेज। नोंथांमोना बेयाव नायना लाबानो जाबाय आरो नैबेयाव नोंथांमोना मोनसे प्लेन नुनो मोनदों 199। नैबेयाव 199आव 2 GB डाटा पार डे बेयाव होबाय दं BSNLआ। नैबे भेलिडिटिया बेयाव 30 डेज। नोंथांमोना बेयाव नुनो मोनदों आरो नैबेयाव मोनसे प्लेन नुनो मोनबावदों 239। बे 239आव नोंथांमोना नुनो मोनदों नैबे 2 GB डाटा होबाय दं। बेयाव भेलिडिटिया नैबेयाव 30 डेज। बेबायदि गोबां खम बिबांनि नोंथाङा रिचार्ज सोनानै नोंथाङा गोबां बेयाव लाब मोननो थांगासिनो दं BSNLआव। नैबेयाव मोनसे प्लेन होबावदों नैबेयाव 249आव नोंथांमोना नुनो मोनदों नैबे 2 GB बेयाव डाटा मोनगोन नोंथाङा सानफ्रोमबो। नैबेयाव 45 डेजनि थाखाय बेयाव नुनो मोनदों आरो नैबे 299आव नोंथांमोना नुनो मोनदों नैबे 3 GB नोंथांमोना डाटा मोनगोन पार डे मोनगोन बेखौ नोंथाङा 30 डेजनि थाखाय। बेयाव गोबां खम बिबांनि नोंथाङा रां सोनानै नोंथाङा बेयाव गोबां बेयाव डाटाखौ नोंथांमोना मोननो हादों। नैबेयाव नैबे 395 रांखौ नोंथाङा सोनानै बेयाव 2 GB नैबेयाव पार डे मोननो हागोन 71 डेजनि थाखाय। नोंथाङा बेयाव नायना लाबानो जाबाय। बेखौ आसाम नैबेयाव नुनो मोनदों टेलिकम सार्कल BSNLनिफ्राय बेखौ लन्च खालामनाय जादों। जाय बिथांमोना फैबाय थानाय समाव जुदि BSNL टेलिकम सार्भिसनि नेटवर्कआ जेब्ला 4G 5G मोजां सार्भिसखौ होगोन अब्ला नोंथांमोना जुदि फैबाय थानाय समफोराव नोंथाङा BSNL नोंथाङा सिम कार्डखौ लायोब्ला बेफोरबायदि लाबखौ मोननो हागोन। नोंथांमोना ब्रडबेन्ड कानेक्सन निउ लानो सानदों, जाय बिथांमोननो गोबां नेटवर्कनि गोनांथि जायो। नोंथांमोना नैबे नाम्बाराव नोंथाङा जगाजग खालामबानो नोंथाङा BSNL टेलिकम सार्भिसनिफ्राय नोंथाङा निउ ब्रडबेन्ड कानेक्सन लानो हागोन। दिनैनि भिडिअखौ आङो बेखिनियावनो फोजोबबाय। नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक खालामबानो जाबाय। एसेनोसै।